Aku sih. Kita mau makan kan? Kamu kalau pengen kampung kami, buat konten di sana. Kayak mana belajar? Hah? Benar deh, benar ya. Tas ke?
Lo taruh pak, apa? No, जों सुब्राय सलं ससाइटि अरासिनि सुब्राय सुरिमा बसंबाय लुवाजिमिजाक सिनि फाइनाय बोसगां खाना 4 तारिख नभेम्बर सिनि काइसा कटर जे दिवाली तेर जों ओ जागा पालाय दङ अबंखा अ थाइनि मुंखा मुंगिया गामि अमो सिनि वाइट डिस्ट्रिक्ट कैलामरा सब डिविजन आन्डार ओमफ्राय ओ जागाव बिसिब्रुम न अमो हाय तेर कटर चलि दङ सेमाना हाय कोविड नि बागै जों मेला कटर खाइमालिया अब गभर्नमेंट बोसोना एलाउ रियांगै जों गभर्नमेंट नि जेता रूल अनुसार जों सैनिटाइजर ताई जों सोशल डिस्टेंस को खायै सेमाना जों पालायखा कुनो मेला तेला दुकान कुनो खरै दाखलायखे जों अर 4 तारिख ते 5 तारिख 2 दिन रमै जों अर तेरना रखा ओमफ्राय अ तेर जत त्रिपुरा हासनि लुकुरंना आंकयनाय सिनि सुबाय सरं सोसाइटि ताई सिनि सुबाय सुरिमा बसंनि बखातै जतनो फायै अ जागा सिनि अ तेरनो नायफेनान बागै आइबेनांथो ताई जत खादनि ताहुते बुक सनो खसार जावो सिनि जे तंथक तेर जे जों पालायनाय खानानि सिमि जों 4 तारिख ते 5 तारिख पालायनाय अ जागा जत लुकुरंना कयनाय सिनि अ जागा कक त्रिपुरा ताई सिनि को दंग टिभिनि बखातै जत त्रिपुरा हास्टेव शांति शृंखला तंनानि बागै जतनो याक बायाक रम लायै जतनो दफाताई बंशनि बागै सुरिनानि बागै ताई अ त्रिपुरा हास्टेव ताइबो तंगसां बया सिबसाना बागै जों अ जागा सिनि सुरिमा बसंनि बखातै काइसा गारिं कुसुकनो रखनो खना आ जागा जों जय बसगो अब भारत बछरो आगि दक्षिण त्रिपुरा दक्षिण भारत काइसा अब खालायजाखा जयग ओमफ्राय आबनि याबल सेमा जे कोविड जों दङ जारबो जों जे सिनि महा सिनि मन्दिर बा सिनि गुरुदेव दङ बिनि याक्ति सागलाय जामा बिसिंतै अ जागा सेमा कोविड नि जारबो जों गारिं कुसुक थाङै हमरिखा माने जयग सकजाखा दाखलायबो सग्रखिनाय आगुनि बसरबो सकजनाय माने 3 बसराबो सकनाना ओमफ्राय आबो सकमाने हयते जों जे मानव शान्ति लोक शान्ति ताई सिनि त्रिपुरा फतेह चन्द्र बंश अ हानो अ दफ हानो ताइसा गाहाम खायताय ताइसा अ हानो किफिल मानानि ताई सिनि तंकसां बया कसं किफिल मानानि अबनो तैरक जों सुरि वै लक्सावै ईश्वरनो सुरि लक्ष्मा बिसिंतै मताय बुक ताई सिनि अ जयगर खालायजागै दं ताई जे मो काइसा कखंखाय जे मन नं जे अरनि काइसा पान्दा जे ओ पान्दानि जे ओ मंगिया कामनि जे मानदक खालाय दं जेमन जास्राम मन्दिर आबो बसु बिसिराव काखाना बो बिसिनि सय हयतेराव आबो हाय अर जे मानदकनि खायजाखाना अब खाय एमनाखाय आगि सेंसामान एंखाय जों जे मेला बा अंको खाय फ्रेंगि फेमाखाय 2007 नि सिमि सेंगो ओमफ्राय आबोनिसाय सिगां माने 2000 नि सालनि सिमिनो जों अ जागा माने खायजाखा न आश्रम रो खायजाखा खायजाखनो महाय मेला तेर कतर हंखाय जों 2007 नि सिमि सेंगि फै नंनि बसं एबा नंनि मथानि खालामो सिनि ओंखाय म सुबाय सुवालों सोसाइटि होननाय काइसा जों दङ आपनो जत म आश्रम न ताई तिनि जे खानानि जे पान्दारंना आबो सुबाय सुरिमा बसंबाय आबनो काइसा जागानो आबो माने गजाता आबनो काइनि खायै जों आबो हारै जों काइसा सोसाइटिनि लाइन जहा जोंनि सारा त्रिपुरानि लुकुरंनि बागै ताई दफारंनि बागै कत चिनि आसक जे उनको जास्टिक माइरं बागै जों सोसाइटि आयं बखाति सामखायो चिनि सोसाइटि ओंखाय ताई सुरिमा बसं ओंखाय चिनि जत चिनि मताय आताय जत मन्दिर बा चिनि त्रिपुरा हास्टेव चिनि 20टा जागा ब्रान्च दङ आबो हाय जागानि बिसिङाव जों अलरेडि दाबो चिनि 6टा आश्रम दङ सारा त्रिपुराव ओंखाय अम सहता ओंखाय आगि चिनि खयरपुर हेड दङनि ओंखाय आरन सेवैतुबै दाबो मुंगियाव हेड खालायखा हेड अफिस दा चिनि जे बसं निनि सिनेमु आंखाय सुब्राय सुवालों सोसाइटिनि काइसा जेनेरेल सेक्रेटारिनि सामथां दङ आंनि मुं सपन देबो हामबाय दं